दिनै जयनिं पारि हिसाबै जोङो नैबे उत्तर आमफुलबिलाव लानाय जादों। दा बेवहाय टटेल 37 न'खर फेमिलिया दिनै बिजेपिखौ मोजां मोननानै जोंजों जगदान जाफैबाय। माबायदि सोलिदों बिसायख'थिनि फोसावदिं मेला? ओरैनो बिसायख'थिनि फोसावदिं मेलाहाय मोजाङैनो सोलिगासिनो दं, खुब मोजां। आरो रायजो राजाफ्रा खुब माने अनसायनाय होदों, फ्राय माने आसा होगासिनो दङ। जोङो सानदों माने मोजाङैनो सोलिलांबाय थागोन आरो बे स्टाइलै थांबाय थाबानो जोङो आरामसे बारग'लांगोन आरो। दासिमावहाय माबायदि थियारि जाखो? दासिमाव थियारि हिसाबैब्ला जोङो खुब रेडि, माने जोङो दल हिसाबैहाय माने फुरा रेडियाव दङ आरोखि। थियारि होनब्ला नोङो बुंनो थांब्ला 90%, 95%आनो माने रेडि थासै आरो जोङो। माने इलेक्सना माला जायो जों बेखौसो नेनानै दं आरोखि। रायजो राजाखौ मा खावलायहरगोन? रायजो राजाखौ आङो बेखौनो खावलायहरगोन जे बिथांमोनहा जोंनि दतमा समस्ति हिसाबैहाय जोङो मोननै राजनितिक दलफोरखौ जों नायबोखांबाय, नाथाय जोंनि दतमा समस्ति हिसाबै जों खुनु माने जौगाखांनाय मोनसे जोङो हाबाफारिखौ नुनो मोनाखै। दा बे हिसाबैहाय आङो बाहाय जुदि जौगाखांनायखौ नांगौब्ला निस्सय जों बिजेपि दलखौ नांथारगौ आरो बिजेपि सरकार थायोब्ला निस्सय बे समस्तिया डेभेलप जागोन आरो उन्नति जागोन। ओरैनोथ' राजनितिक दल हिसाबै देरहासारनायाव हेंथा होलायनाया थाखायो मोनफ्रोमबो राजनितिक दल हिसाबै। दा नोङो बिपिएफआबो बुंगोन जों देरहागोन बे समस्तियाव, दिनै इउपिपिएलआबो बुंगोन जों देरहागोन आरो जोंबो बुंगोन जों देरहागोन। नाथाय गेलेखांनायनि उनावसो मिन्थियो नालाय। दा बे हिसाबै रिजाल्टआ बारा गोबाव गैला, नैबे फैगौ 22 तारिख समबारावहाय इलेक्सन, बिनि उनाव 26आव रिजाल्ट। 26आव रिजाल्ट मोनबा जों फाक्का आरोखि, बे समाव नायबानो जाबाय आरो नुबाय आरोखि। बिसायख'थिखौहाय आङो माने खुब माने गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों जाजानायखौ लुबैयो, जाहाथे माने बाहाय खुनु दावराव दावसि जायालाबानो मोजाङै मोजां जाहाथे बारग'लाङो, आं बेखिनिखौ लुबैयो आरोखि।